इसोरनि आरो रोजा रोजा बर' मुंख्लंफोरनि समायखिरा लानानै आं फोथायजाथाव बर' माहारि फरायसा आफादनि मावनांगौ हाबाफोरखौ मावलांगोन जायनि थाखाय आं बिबानाव सायख'जाबाय बर' माहारि फरायसा आफादनि थिखानाय नेमखान्थि बायदियै आरो थांखि बायदियै मेंनाय गैयाजासे बर' माहारिनि जानानै आं बर' हारिनि थाखाय जेब्लायबो साबसिननिफ्राय हामसिन जौगानाय हाबा मावनो नाजागोन आरो आफादखौ जौगालांगोन। जय बर' हारिनि जय बर' हारिनि बुहुमाव थांनानै थाथों।